बेलायनो खा खामसुसा कक्तमा थांनाय तालबा तालदक जरा रुमै किरिमार सिंसा बेमार बाय नगो कलाइजाक क्लास 4 पोरिनाय लंतराय बेली बखास्तेनि छाममनो आरडी बलक बाय खबजाजाक खैचां सिं रुवाजा पारानि जितेन्द्र त्रिपुरानि साजक सुमित्रा त्रिपुरा कक्तमाखौ सायमानखा थांनाय कुदुगमा जरा रुमैनि सिमि साक हामिया ओङै नगो कलाइजाक फियाखेबा बिनि ओ साक हामियानो काहाम खायना बागै नायकुलनानि रां पैसा सुगजागिया जितेन्द्र त्रिपुरा तामनि हिंके साल थांखेनो नगो माइरं करै हुक ताङैनो साल बुरुम बुरुम जाना नांगो बेलायनो जोंजालनि कक्तमा ताखुक जितेन्द्र त्रिपुरा बिनि साजोगनो हामरना मुसुकफानो रां पैसानि जोंजालनि बागै हामरै मिया हास्तेनि जीबीपी साखाम नगो एबा खबा एलटीबी बखास्तेनि साखाम नगो फानो तलाङै फनगै मिया आबुनि बागै ताखुक जितेन्द्र त्रिपुरा सुगिया ओङै नि साकनि साजोगनो हामक्राय एबा खबा हामरना बागै जत हास्तेनि खा गोनां लुकुरकनि थानि चिनि चुमै टिभिनि बखाक्ति चुबा चुसानो आव खाबानि ताखुते बुखुकसं नरकबो चिनि ताखुक जितेन्द्र त्रिपुरानो कुबि कुबिनो माया नाङै तंखे खा नाङै तंखे तलागो रेजाक बिनि एकाउन्ट नाम्बार एबा खबा कक दुब्बाय करङै नरकबो चुबा चुक खालायमानो ताबाव जों अंखा दिनै मिडिया का कौमा सामानि कारण अंखा हाई अंखा सुमितारानि आके बुफाकाय जितेन्द्र इनका आं सानायकाय देवमोहन त्रिपुरा इनका बिनि अनेक रुगी माने अंखा 5 मास काजाक रुगी कोनो कुलुम बकरे मुसा बकरे जखन बुखा बुमानि पर मणिपुर हस्पिटाल क्लांजाव हस्पिटाल क्लांगे छले रिफार का सलिंता रिफार माने सलिंता बसना नामैया इनका खोलाई रिफार माने रां पैसानि दुर्बलतानि बागै फारिलिया आगे जों जत वक टक तान लाइए कोनो रकम कष्ट कलंक के खाइले जाक आगे पारानि ब्राव जों तो पारानि ब्रावसे आबार जाति लाई जाति बं जों पारानि ब्राव अनेक साइज खैजाक बाजारे रावग रां पैसा खांनायै पिनत खरच खैनाय जाक फारियानि बागै जोंनो माबि माने उनका जातिनि बिसिया जत जे खातम खारियाव तंनाय ब्रन रां पैसा माबि माने आगे बफा उनका अनेक गरीब मेहनती जखन बिनि अंखा रेशन कार्ड पिनसे करिखा नतुन परिवार दसा 3-4 जन कागा रेशन कार्ड पिनते मैयाख अनेक कष्ट खै एसडीएम पिनते जों रेशन कार्डनि बागैबो अनेक चेष्टा खैनाय जा रेशन कार्डबो मैयाखाय जाजानाय नंगेनाय हुबा हाबा खायचामानि ब्राव हुबा खायबो माइ मुइबो मैयाखाय रांखौ फैसा करिनि बागै अनेक कष्ट कलंक अंजाव बना किसा जे जरा नराव जदि माइया नांगै खायमागाय नराव किसा साइज खैदि आसुकी आनिक